खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, गाज्रि सान। वृष राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, गोसोआव सान्थि आरो रंजाखांनाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि माबाफोर निदान खैफोद नुजाथिनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन, गोसो हमथाना थानाया गोनां। कर्कट राशि गावनि आंगोफोरजोंनो सोमोन्दो नागारलायनाय जाफ्लांनो हागौ, गोबां दुखु सहायनांगोन, साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ हमजानो गिगोन, गोसोआव गिनाय साफिगोन, जेंना गोनां सान। कन्या राशि खामानियाव मुखुब जानानै थागोन, थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन, लोगोनि मदद लायोब्ला खामानिया गोरलै जागोन। तुला राशि रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगोन, गोबां रां खहा जानो हागौ, हेंथा गोनां सान। वृश्चिक राशि समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय मान मोनगोन, नखरनि आरो समाजनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, मोजां सान। धनु राशि नखरनि जेंना जेंसिखौ लानानै जिंगासिनांगोन, गोबां दुखु सहायनांगोन, गाज्रि सान। मकर राशि गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन, गोजोननि सान। कुम्भ राशि गोबां रां आखायाव फैगोन, फालांगि खालामोब्ला गोबां खाबु दं, मोजां सान। मीन राशि नखराव खालाय दैफोन जागोन, फुजा फाथाल होनांनो हागौ, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय, गोजोन्थों।